थाखादे खरक बा बरक तामने बेगे रमजां माने खरक बा बरक रमजां मान खायसिनि बाजारबारि एरियाव तीन थाने खबर दङ বিভিন্ন জায়গায় শনখলা বাজার আমপুরা বাজার হাটকাটা বাজার পদ্মবিল বাজারাव तीर मुथुंनाय बरक खबरमान दङ नि तीन थाने खबर फायो जों सबसमाय थाङै नायो बाजाराव जों रमै मैया बरनो जों सिनिया पुलिसाव थांमा लगे लगे बरक खारि थांबायो माइया दिनैखाय ताम खालायखिया दिनैखै आं आंनि स्टाफ रंनो বিভিন্ন জায়গাव सिभिल ड्रेस बाय आं बरनो लागुबै तनखा जे मुथुंनायनो सिनिबै तना बागै इनखाय आंनि थाने खबर फायखिया आराय तीनटा रगाव खबर फायखिया जे सार जों आइडेन्टिफाइ खायखिया बिनि परे आं थांमा परे आं बरनो सिगनाल लिखा रम दै इनखाय रम दै बे रम खा रम माने जों पद्मबिल जों साक्सेस खाथिनि पद्मबिल आरो कायसा सुनिल देबरमा मुंगै ब आरो मुथुंगो बिनि दुकान ब आरो तंगो ओमफ्राय जों जेफ्रो रम सुनिल देबरमानि लगे तै मासा थंनाय जे थङै तंफ्रो जों बर खरंनि रमखा बरनो रमा परे जों बरनो रां 7,420 टाका जों माखा बरनो जों रमैतु बुखारन दुजना इदे ते कैसा जागावा ओ गानागिनि न ओ बाजार न ते कैसा बरनो रम खासों प्रलय देवर माथनि बिन लगे तनु देवर मातंगो तै लालचान जरा दं अरब जों तीनजना रमखा बरनो रां जों जेफ्रो बरनो रमो जों बरनो रां 2140 टाका रां माखा टोटाल अरनि तीनजना आरो दुइजना टोटाल 5 जना जों बरनो एरेस्ट काइटु बुखा त्रिपुरा गैम्बलिं एक्ट नि ओंगोवै न तीर मुथुंगनि न जों बरनो रमै सिन थानाव तंगताव जों तेबो भबिष्यताव आं जे नायमानि अ एरियाव तीर केबो मा थांगला जों तीर थांना बागै जों केबोनो जों सुजुग गैया जदिनो आंनि स्टाफ ड्रेस सुमै जों रमाया फिलिं थागांखाय जों सिभिल ड्रेस आं जत बाजाराव आं थेफायतनाय केबोनो अ जे ताव आं सामानि आमपुरा छनखला बाजार पद्मबिल बाजार रतनपुर बाजार हाटकाटा बाजाराव जों गुटिखि बरक तीर मुथुं आंआबो किसु नायनाय जों चेष्टा खालायनाय जों केबोनो फ्रियाव देहासै सानैसो मुं आंनि मुं इन्सपेक्टर जुगल त्रिपुरा ओसि बाजारबारि पिएस हामबायसै